ओमफ्राय बे फांसे माबानिफ्राय बेसांसो खै केजि थायगोन बिदि गथा खनसे थाइनायावनो गैयाबाबो 200 थासो बारा थायखायो 200 ता 200 बिफां फांसेयावनो माने 50,000 मोनखागोन ओमफ्राय नै आगैया उन्दैनि लोगो ना गामि खाथिनिनो हाबा जाबाय बेंटलाव थांलांबाय ना लिथुगुर बायदि लिथुगुर बायदि दिनेश नुबाय आङो बेखौ सुबाय दं बेबायदि guys welcome back to my YouTube channel लोगोफोर happy दिवाली बयनिसिमबो बोरै थांखो दिवालीफ्रा लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय दे तलफोर आं मोनसे गामियाव थांगासिनो जेराव माने ओरैबायदि मोनसे प्रफिटेबल मोनसे फार्मिं एबा बिजनेस माने खालामगासिनो न'आवनो हा तलफोर आं बे फार्मिंखौ नायनो थांगासिनो माने कोकोआ फार्मिं नोंथांमोना दासान्दि खोनाबाय जानांगौ माने लोगोफोरा ओरैबायदि प्रफिटेबल बिजनेस त बेनिखायनो आं बेखौ माने एसे नायगिदिंनो थांसै आरोना तलफोर जाय इन्टारेस्टेड नायना थांबानो जाबाय दे दिनैनि भिडिअखौ आं बहुतै माने नोंथांमोना बहुत माने सोलोंनो हागोन आरोना माने दासान्दि गोबां माने जोंनि बर' लाइमोन बर' सेंग्रा सिख्लाफोरा गोबां माने बेकारि माने दङ गासैबोथ' साख्रि मोननांगौ बे बाथ्रा गैखाया नङा होमबा त' बिसोरनि थाखाय बहुत हेल्प जागोन आरोना तलफोर थांनोसै अके ओमफ्राय गामिनि मुङाबो जाबाय 2 नं टटलापारा जोंनि गामियानो जाबाय 1 नं बिसोरनि 2 नं आरोना ओइ नुहुरै गामियानो बिनिफ्राय ओइ नुहुरदोंना मोनसे ओइ बे गामियानो थांगासिनो आं दायो नायला खालामनो जाबाय दानिया माने निउ स्कुटि लानायनिफ्राय माने हिमालयानखौ सालायनो गोसो जाला मानोना नैबे ओरैबायदि लाइट वेट आरो ओरैबायदि मोजां माने फिसा फिसा लामाफोर हाबनो थाखाय आरो हिमालयान बहुत हेभि वेट बेजों लोगोसे बहुत थाव जायो बेजों लोगोसे नैबे बहुत लाइट वेट एसे गाखोबोनो बिदि थांनो हानाय माने खाथि खाला बहुत मोजां आरो नैबे ओइ नै मालिकआ खोंजादों मालिकआ ओइ नै नोंनि गारिखौ र' दायो थांसै 2 नं टटलापारा तो जोंनि गामिया मोननै आरो ना माने जोंनि गामिया टटलापारा मोनसे रेभिनिउ भिलेज ना तो बेयाव माने तो 1 नं 2 नं बिदि बहुत दङ आरो ओमफ्राय खोला टटलापारा साहा टटलापारा बहुत दङलै तो थांगासिनो नै बहुत गिदिर जोंनि गामिया रेभिनिउ भिलेज ना लोगोफोर लेट्स स्टार्ट द भिडिअ जाय जोंना इन्टारेस्टेड बेफोरबायदि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे तो नैबेनि गामिया तो दिनै नायलांबानो जाबाय 2 नं टटलापारा बे 2 नं टटलापारा तो लोगोफोर नै दायो आं सफैबाय 2 नं टटलापारा गामियाव नै खुलुमबाय गासैखौबो आयौ नांलायामोनलै दे खुलुमबाय गासैखौबो माने बिथांनि चेनेल नायग्रा नोंथांमोन गासैखौबो खुलुमबाय होयो थेंक इउ स माच माने आङो सिगांनिफ्रायनो बे कोकोआ फार्मिंनि सोमोन्दै माने खोनाबोबाय थाखादोंमोन खिन्थु एसां खाथियावनो जे बिदि मोनसे माने फेक्टरि खुलिगोन बिदि माने सानाखैमोन आरो तो मिथिनानै जोबोद माने मोजां नांबाय होनांसिगोन दा तो फार्स्टलि दायो जों नायनोसै न कोको फार्मिंआ बोरै तो एसे देखायना होदो तो बोरै गासैखौबो आं ए टु जेड बुंलांगोन दे तो लोगोफोर नायदो नैबेनो जाबाय कोकोआ फुलि न बिफांनि फुलि अच्छा 7.5 months ओमफ्राय नैबे 5.5 months अच्छा फार्स्ट अफ अल बुंदो बिनि प्रफिटेबोला मा प्रफिटआ जेनेबा फांसे बिफांनिफ्राय बेसेबांसो प्रफिट मोननो हागोन गायजेननायाव बिदिनो 2 इयार्सफ्राव थाइजेनो नालाय होमबा बे समावहाय 10 केजिफोर मोनगोन आरो ओमफ्राय 10 केजिफोर मोनगोन ओमफ्राय बिनि उनावहाय माने बारायलांबाय थागोन आरो बे कोको मानेथ' कफिसो नङा बियो माने केकआवदि होयोना मोनसे सोमब्रोम आच्छा डायरी मिल्क चकलेट बिनिफ्राय जागोन तो नोंथांमोना नायनो हागोन नैबे जाबाय कोकोआनि फिथाइ न ओमफ्राय बे फांसे माबानिफ्राय बेसेबांसो खै केजि थायगोन बिदि गथा बेबायदि गथायोबा आरो गैयाबाबो माने बियो 3 टाइम्स मोननोथ' बेखौहाय आबादा इयारलि 3 टाइम्स 4 मान्थ जों मोननो माने खनसे थाइनायावनो गैयाबाबो 200 थासो बारा थायखायो 200 ता बारा ओमफ्राय इयारावहाय 8 इयार्स मेचुर जाबायबा बियो मोनसे बिफाङावनो मोजां होयोबा बिदिनो कुइन्टेल मोनसे आरामसे फैखायो बिफां फांसेयावनो माने 50,000 मोनखागोन स्टार्टिं 2 इयार्सआव थाइजेनो न होनबा बे समाव मटामटि 10 केजि होगोन नामा 10 केजिया होगोन माने थाइजेननायावहाय बे माबादोबा आरोना बे गथा गथा नङा सिङावनि बे बिगरखौ इयुननो बेगरखौबासो बेबायदिबाथ' बांसिन जागोन बांसिन जागोन आरो माने प्रफिटेबल जोंनि बड'लेण्डआव दाबो मेचुर बिफां गैया आरो दासिमहालागै बेबायदि सिगां जे माबादोंना जोंबो गायदों जोंनाबोथ' मेचुर नंखा दासिमबो 5 बोसोरल' जादों आरो जोंनाबो ओमफ्राय बेखौहाय जों माने फुलि बानायनाय जाया जों जा फुलि नै दा नुदों बेखौहाय माने गोजाननिफ्राय बिगर बिहरनानै 8-9-10% बिगरखौसो माने फुलि बानायनाय जादों आरो बिनि मादार प्लेनआ मेचुर जानांगोन बेसांनो माने मोजां माने गिदिर मेचुर मादार प्लेन माने ग्राफ्टिं सोनायफोर ग्राफ्टिं नङा बियो माने डाइरेक्ट सीड्सनिफ्राय बानायनाय माने ग्राफ्टिं खालामनांलिया बियो माने 1.5 बोसोर 2 बोसोरावनो थायग्राखा नालाय बिराद स्पिडै ग्रथ जानानै थायखायो बिनि थाखायनो ग्राफ्टिंनि जरुरत गैया आरो ओमफ्राय आदानिया माबायाव
बेंटलाव मेन माबा दोङो बेंटलाव मेन दङ आरो Production दायो माबाया? बेवहाय अदालगुरि 2 नं थथलापारा 2 नं थथलापारा थंलायाव जाय जायनो नांगौ नोंथांमोना माने बिथाङा स्क्रिनावहाय जागोन आं नाम्बार होखादों नोंथांमोना कल खालामनानै लांफैनो हागोन आरो थंला खाथि टंला खाथि ओमफ्राय भेरगाव बेरगाव टंला भेरगाव आरो नैबे डिमाकुसि हमना ला मिथिखागोन दे जा 2 नं थथलापारा आरो नोंथांमोना गोजाननिफ्राय फैदोबाबो कल खालामनानै सोंहरबानो जाबाय आरोखि ना नैबे जोंनि फार्स्ट ब्रान्च जाहैबाय फार्स्ट ब्रान्च आंथ' खोनाबाय थादोंमोन खाथियाव फैनाय गाहाम जागौमोनलै माने बेंटलाव फुलिलायनाया धेमालि नङाथ' धेमालि नङा बिदिनि थाखायनो घन्टा गाहाम लागोन फुलिया गाज्रि जानो हागौ माने बिदिनो राङापारा साइड बिदिनो सनितपुर साइडनि अर्डार दं आरो नोंथांमोननि थाखाय जों एसेब्लाबो माने बादस'नानै बाव स्टक खालामना होफैबाय आरो नोंथांमोना बे थंजायावनो लांफैनो हासिगोन बिराद मोजां जादों आंबो लांसै बेखौ दायो जों नायनोसै बिनि सिङाव मा दोङो ने ओमफ्राय नै आगैया उन्दैनि लोगो ना गामि खाथिनिनो गोदोनिफ्रायनो सिनाय मोननाय हाबा जाबाय बेंटलाव थांलांबाय जोंनि चेनेलावबो बे कक'आनि बागैनो बोरै प्रनिं खालामो आपडेट मोनबाय थागोन नोंसिना चेनेल दङ मा मुं थारु दैमारि थारु दैमारि टिडि प्रडाक्सन आरो थारु दैमारि होनबा टिडि दे आं डिसक्रिपसन होगोन दे जाय जाय बेफोरनि बागै अट'मेटिक आपडेट्स नांगौ टेकनिकफोरखौ बिथांमोना होबाय थागोन गायनायजोंल' ओरैनो जायाना आइडिया बिनि माबा खालामनाय फुलिखौ गायनोबा मिटसुर बिफांनि जानांगौ आरो खमैनो 8 बोसोर 9 बोसोरनिफ्राय मोजांसिन आरो गायनोबोला दा नै बेखौ जानाय जानो हाखायो आरो ने सोबलायनो हायो माने लेरख' बायदि सिङावनो नै नोंसा फंबाय ना बे आंनि फंबाय मा खबरबाबो मोजां ना मा मुं गोलैनाया आंनिया लुइस दैमारि दायो दा नै कक'आ सिङाव 60 था सिट्स थायो आरो सिङावहाय आच्छा जों थाइसेल' लाना फैनो माबा बायदिसिना लिथुगुर बायदि दिनेश नुबायलै आङो बेखौ सोबनानै बेखौ बायदि जागोन डाइरेक्ट जाखायो सोबजागोन बेयो लेरख' बायदि सोबजागोन आरो बेयो माबायदि टेस्टआ अरनांगौ बेगरखौ सोबबाय था सोबबाय था आरो बेगरा जास्ट लेरख' बायदि सोबजागोन टेस्टआ होनदों लिस्ट होबाय दं बेबायदि ओमफ्राय सिङावनिखौ अरफ्रुना नायदो आसोला बेखौनो लागोन आरो ओमफ्राय बेखौ फोरानबा इयो बादाम बादि बिगुरा थाल्ला थाल्ला थांदों आरो ओमफ्राय न'आवबो बानायनो हायो बे बेगरनि सिनि गुन्दैया बेसेबां होदोंमोन गुन्दै बानायबावोबाथ' आरो माने केजियावनो बिदिनो 2500 गाहाम आरो 2500 ओमफ्राय नों बेखौ आरो बेगर आन्थाबा फोराननोबा द्रायबा बियो 1200 1900 12,000 ओमफ्राय बेखौ डाइरेक्ट नै दा देखावबायना बेखौ देखावनानै सुगोन आरो डाइरेक्ट बख'नानै होमबा बियो 500 थाखा केजि आरो ओमफ्राय मथा-मथि नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा माने फांसे बिफांनिफ्राय बिदि मानेबा बेगर फोराननाया बेसांसो ओंखारथाव जेन'बा बे कुइन्टेल मोनसे ओंखारोबा 50 केजि ओंखारगोन फांसे बिफांनिफ्रायनो फांसे बिफांनिफ्राय फोराननायानो फोराननाया बा बेबायदि आरो बे हिसाबै बहुत प्रफिटेबल बेबायदि बापरे माने फोराननायनिया एसे खावसे जामो आरो गयफोरखौबा नेनो गोनां जायो गयफोराथ' गयफोरा खमैनो 10 बोसोरनिबाबो 10 बोसोर आरो नंगौ 45 इयार्स 40 इयार्स आरामसे 1.5 बोसोर 2 बोसोरनिफ्राय खाना मोनगोन आरो बेबायदि आच्छा लं टाइम आरो बिदिनो मार्केटिंआ मावखांगोन मार्केटिंखौ मानसिफ्रा माबा आन्दायो आरो बेनो आरो दा अदालगुरि साइड ओरै साइडनाबो माखासे सिगां गायनाय दंमोन बिसोरबो आंनाव माने बडलेण्ड बासजोंहाय पेकिं खालामनानै आंनाव हरो आरो ओमफ्राय आं नाजावो खासिखत्रायाव बेनिफ्राय आंनाव स्टक जायो ओमफ्राय बेफारिफोर लाना थांबाय होमबाथ' मार्केटिंनि जेबो प्रब्लेम गैया जेबो प्रब्लेम गैया आरो नोंसिनाथ' नैबे गुवाहाटि खाथि गुवाहाटि ओरै माबायावनो फेक्टरि दं आरो बेफोरखौ जों जगाजग खालामो ओमफ्राय बिगायाव बेसेबांसो गायगोन बिगायाव माने गय बागान सिङावबा 60 दाल हाबगोन आरो ओमफ्रायहाय 12 फुटि जागोन नामा मा 12 फुटा 12 बिदिनो 12 बाय 12 बा 6 बाय 6 गायनांगोन आरो माने गय खथा मोनसे नागारनानै बै गय खथा मोनसेयाव माने जेखि जाया गय बिफां सिं एबा बागान सिंफोरखौ गायनाया मोजां बे इन्टारक्रपिं थालिर बिफां गय बागान सिं साबसिन जायो सायहा नांगौ राबार बारियावबा बांसिन हाबगोन खिन्थु जेखि जाया दुब्लियाव गायबाथ' जानाय नङा बियो दुब्लियावबा लांदाङावबा जानाय लांदांबा 1 इयारा माने सायहा नांगोन आच्छा बुजिबाय बे देरोबा 1 इयारफोर जायोबा थालिरखौ सुस्रायजोबदो होमबाबो हारसिंबाबो जाबायलाय बुजिबाय बेबायदि आबाद दे बहुत मोजां बहुत मोनथिना मोनबाय लामायाव होदों जागोन दे लाबोदों आरो दायो बिराद मद' नैबेफोरथ' आरो बिराद पार 60 ना पार नैबे 60 नैबे 70 बाराबो खालामाखै केरिं चार्जफोर लायाखै आरो जों लोगोफोर माबाया मोजां आरो बेफोर कक'आ माबा आं दा बिफां मद' बेसेबां होनदोंमोन मानसिया नैबे बियो 7.5 months 7.5 months ओमफ्राय नै ओरै बेफोर जाबाय गोदान माने मा होनगोन दा मुगानि गोदान मुगानि आबाद होनसिगोन दा माइ गायनायफोराथ' बहुत माबा जाबाय माइ गायनानै माला मोनो
बिगायाव बेसेबां मोनगोन 20 मनसो मोनो ना 20 मनसो मोनगोन मोजां जाग्राबा मोजांफ्रासो 20 मन मोनो खिन्थु बेखौ मोजाङै जोथोन लाबा सासे साख्रि मावनायाबो हाया दे नंगौ नोंथांमोना नाय साख्रिनि फारसे खारबाय थानांगौ दा आंनावहाय साख्रिखौबो नागिर आंनावहाय ओरैथिंजाय ना बहुत फौजिफोर लांफैबाय बहुत साख्रि मावनायफोर लांफैबाय कन्ट्रेक्टरफोर डक्टर बिदिनो मास्टार रिटायार जानाय मानाय बहुत गायबाय आरो दा माने 500 दाल 1000 दाल बिदिनो गायबाय हासारफोरा जेखि जाया रासायनारि मोजां माने साइन्टिफिक हासाराबा माने ओरैबायदि आरो माने 40 years नांगौ 20 years आवनो थायगानोबो हागौ मेनलि अर्गानिक हासारा मोजां अर्गानिकआ मोजां अर्गानिकआ भार्मि कम्पस्ट जाहैबाय भार्मि कम्पस्ट बिदिनो मा नांगौ गोबोरखि हासार बोरमा खिबाबो जागोन बेफोरनो बेस्ट होबायबो थानाङा नों गायनाय समाव होदो बा गायनाय समाव होनो हाबाबो उनाव गुदियाव होबानो जानांबाय बहुत सोलोंनो मोनबाय थ' लोगोफोर जाय इन्टारेस्टेड कन्टेक्ट खालामबानो जाबाय माने प्राय मानसिफोरानो माने लाख लाख बर' सेंग्रा सिख्लाफोरानो दासान्दि बेकार जानानै दङ थ' जिखि जाया न'नि बारिफोराव 1 बिगा 2 बिगा गासिबो थाखाय नङा होमबा थ' गय बागान सिंफोराव एसे गायना दोनदो 50 टा 100 टा बहुत मोजां आर्निं फैगोन थ' आं बेखौनो बुंबाय आरो आंनिफ्राय ना लं टाइमबो नङा 2 बोसोरसोआवनो 2 years आरो मा समाव थाङो बाथाम ना माखासे स्टुडेन्टफ्राबो लांबाय बिराद खुसि आरो दा इसिनि जाबाय दाख्लै जुलाइफ्राव गायनाय माबायानो इसिनि जाबाय बिराद मोजां मोनदों आरो गावसोरनो माने ओमफ्राय दा जागासिनो नभेम्बर ओमफ्राय दासान्दि एसे अखा हागासिनो ना माने दाबो गायनो हागोन दाबो गायो माने बेयो इन्टारक्रपिं आबाद मानो होनोबा बियो बागाननि सिङावसो थायो साइक्लुम बाथ' माने थान्दा जाखायो जाय गोसो एबा खालामबानो जाबाय कल खालामबानो जाबाय स्क्रिनाव दङ नाम्बारा दै थ' दे माने नैबे नै माबानिया ने फ्रामनि माबाया बेनार मा मुं स्काइ नार्सारि टटलापारा नंटु टटलापारा फेरगाव नैबे पिएसआ जोंनिया दिमाकुसिम दै जोंनिया एसे फुल खालामदो उदालगुरि नै नायदो नै कक'आ बोरै नै कन्टेक्ट नाम्बारफोरा नै गासिबो फुलि मोनगोन आरो जों कक'आल' होनफ्लांबाय थाबाय औ गासिबो मोनगोन ना गासिबो मोनगोन सान्दोनबो मोनगोन ना आच्छा दे जागोन दे निखिना दंजोबगोन ना भेनिला रेड एन्ड व्हाइट सान्दोन गासिबो एक्सेट्रा मोनजोबगोन आरो दे जाबाय